guys, welcome back to JNB Vlog. दायो जोङो दाउ हांनानै जानो नागिरदों। नै बेलाय दाउआ। बेखौनो जासिगोन लोगोफोर दाउखौ। बिदै दैहां दैहां। बिजा नै अरखौबो सुनानै दोनखाबाय। स' लोगोफोर नै दाउखौ गोदानो नागिरदों। बिगुर खुनो नागिरदों। बिदै दैहां दैहांमोन दाउआ। बै बिमामाया थुला गोजौद्राय जादोंलै। नों जिरायनाया? बे गाहायखौ लाबोलाय। दस्रानि बादि। ओइ मेजेम दंना गैया दाउआलाय? दा बिदै दैहां दैहां जों थागोन ना। लोगोफोर आं दा थाब जानायनि जिनफैफाबाय। जिनफैनो? लोगोफोर आं दा थाब जानायनि बिगुरखौ खुफैबाय आरोना बाबाजों। गांफुबाय। हांनानै जागोन दिनै गाइस। संनायफ्रा बेसेबां जाबावनो? गथायैनो हांनानै जागोन। मेजेम दंलै दाउआ। आरो साव दा माबाबाथाय गाइस बिदै दैहां दैहांमोन नालाय बिराद मेजेम दंखायो। हांबा बिराद माबा जागोन बियो बेरफ्राव जोबगोन मेजेमानो। हांनानै जानाय नायनि बेसेबां संनायखौ जाबाय थानो। हांनानै जानि। नै चिकेन लेग पिसबो खानानै जागोन। मावानो माबा नांगौखौ। नै गाइस संबाय जोङो। जाबायलै मानसि। नै गाइस जासिगोन आरोना दसे उनावनो हांनो मोनसिगोन जों। मावगासिनो दं। ओइ बिदै दङलै। बिदै दङ नै। नै गाइस बिदैबो दंलायलायोमोन आरोना दाउआ। बिदैया नै फिसा फिसा मिथिबाय। नै बिदैया गाइस बिदैबो दंमोन आरोना दाउनाव। नोंथांमोननो आं देखायनि। बे बिदै माबा जोख्लि नालाय नै बिदैया। आंनि बे सिङावबो बिदै दंमोन आरोना। अरखि रोहो रोहो जानांगौ जासिगोन आरोना। बिनि उनाव बाटार सस फोननोसै। नै गाइस दाउ हांबाय जोङो। बिदै दैनाय दंमोन आरोना। बिदैया दैनै मोनबाय ओमफ्राय उदै सिङावबो दङ गोमो बेखौ जों हांखाबाय। ओमफ्राय दा जोङो दसे उनाव दिनै जों बे बाटारखौ फोनगोन आरो चिलि सस फोनगोन। बिनि उनाव टमेट' सस फोनगोन। थिगसे जानो मोजां जाखायो बेफोरखौ फोननानै हांनांगौ आरो मोजां जाखायो। नैबे मामा चिलि सस होनायबा गोथाव जाखायो। बेखौ फोनगोन जोङो। बाटारखौबो होनोसै। बे बाटारखौबो होनो लानोसै। नै बिसा मैथा सायगासिनो। मैथाखौ माजों संनो नागिरदों? दहाय ना फिसा लाबोनायजों संसै आरो। नों जागोन ना जाया?
जायो नै बिजाबो दाउनि कालारा बिराद मोजां जाबोखाबाय नै बाटार फोनसै बाटार बाटार फोनबाय नै गाइस दा आंनो बाटार फोननानै लानांगौ बाटार फोनखांनायनि उनाव बेनिफ्राय मा होनो चिलि सस बेखौ फोननांगौ दा जानो टेस्टि जाखायो जों बाटार फोननानै लाग्रोबाय दा जोङो सस फोनदों ससबो फोननानै लाबाय जोङो खननै फोननांगौ आरोना दा फोनग्रोदो ओमफ्राय जानोसैबा मोनहां जायोबा आरो खनसे फोनबावनांगौ आरो ससखौ बिजाबो बाटार फोननोसै बिजाबो बाटार फोननोसै दहाय साइड मोनसेखौ फोनखांबाय आरोना दा बिजाबो फोननानै लानोसै आवगाय बाटारखौ नै जागोन ना अरा एसां चिलि सस नैबे गोथाङा चिलि सस दा फार्स्ट स्टेप फोननाय आरोना बेयो सेकेन्ड स्टेप फोनबावनांगौ सेकेन्ड स्टेप फोनोबा जेराव नाङाखै बेफोर गासैबो नांजोबगोन खम जाबायना फुलिया थांनानै जायगा मोनाखै नांबासो मोजां जायोहाय संख्रिखौ एसे सारना हो ससखौ फोननानै लानि एसे सिङाव हर बिदिनो जा ना मैथा सायनाया जायाखै जायाखै र' दा फारसेथिंजायबो फोनबावना लानोसै बे फेन्दायाव फोन आं जोबोर जुनिसै थाथ'ग्रा थाथ'लांबाय फै आबो फैगोन जानो लुबैथारबाय एकदम नेथ'बाय थानोसै दायो माला मोनो नङा बे दा अरजोंसो जागौमोन बे खालारा ओमफ्रायसो उनाव थांसै माबाय था लोगोफोर जों दा बेलथायनोसै बेखौ जा मोजां जाखाबाय जि जारौरौ गोमोमो जाखाबाय दसे उनाव मोनसिगोन ना एसेबानो औ
नै आरो बिबुफोरखौबो हांनो नागिरदों बिबु नङा खोमा बिखासो मोजां सिलिं खनसे फैबाय थाथ'दो नोङो मोदैखौ जोबलायबाय खनसे हाबनानै संख्रि एसे होनो दे गैलालै हाजों नांगोन जानो फैबाय मालाय बिहा लोगोखौ बुयै बुयै थिनहरबाय बिरादथार बियो जासिगोन दसेबानो जासिगोन आरो बारायबावनो नांनाय नंला दावदै दे नै ini satu ayah daवदै नै बिलाइ satu tinggalnya huni wah sana finally दा जाबायलै गाइसफोर मोनबायाना नै गाइस फाइनाल दा फुरा जाजोबबाय मोनजोबबाय ओरैबो मोनजोबबाय जि मेजेम ओंखारखादों जि जाखादों जाबाय गाइस नाय फाइनाली जाबाय दा आंखौ जानो लुगैखाजोबबाय मोनजासिगोन लोगोफोरनो हाखोमानानै लाबाय आङो जाखोमानि र' स' गाइस एबारनो जाजोबबाय हांनाया दा जानोसैलाय ओंखाम उखैथारबाय बा सानजौफुनि फुंनिफ्रायनो जि माबा खालामबाय बे मा मैथा बाथोन मा होखो ना गोरलै चिकेन लेग पिस नों जादो ना दानिया बिमायाबो मोनसे जादो नै आं बिखौ जागोन गाइस बिखौ जागोन आङो नैबेखौ आरो बिदैयालाय माबादि बिदैबो दंथ' आरो बेनिफ्राय अनियन पियाज जाथ'नाय नङा दोननायखायलाय एसे सामब्राम नै अरगोरसै लोगोफोर आङो थाइबें नों थाइबें जागोन ना थाइबें जागोन टेस्टिथार जादों गोथाव लोगोफोर बहुद टेस्टि सोरबा लुगैनाङा दे जों ओंखाम जानोसै ओंखाम जानायखाय बारा देखायबाय थानो हामालै दसे देखायनानै दोननोसै आरो दा बेनो जोंनि बे ब्लगनि गेजेरजों नोंथांमोननो दाउ हांनाय जानायखौ देखायनाय जाबाय जोंनि बे ब्लगा बिराद गोदान दाखालि मा होनो लोखि फुजा दुर्गा फुजानि उनाव लोखि फुजानि समावसो खुलिनाय जादों बिराद गोदान इउटुबा बेनिखायनो नोंथांमोनहा सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ थुनानै आरो अल नटिफिकेसनाव सुनानै होदो होमबा गासैबो गोदान गोदान भिडिअ हरनाया नोंथांमोननि गेजेराव सहैबाय थागोन दा जोंनि बिब'निफ्राय बेखौनो खावलायदों नोंथांमोननि गेजेराव गोदान बिराद सर्टलि खुलिनाय भिडिअथ' गोदान जेबो जिखिनि देखायनो नांगौ बेखौ देखायनो हायाखै बा रोङाखै बिनि थाखाय गासिबो बायदिसिना देखायनो नांगौखौ देखायनो रोङिनि थाखाय निमाहा बिनाय जाबाय दा लासैनो जिखिनि देखायनांगौ बेखौ आं आसा खालामो जोंजों लोगोसे बिमा बिफाफोराबो मदद होफानानै इयुनाव मोजाङै मोजां दिन्थिलांनो हागोन बेखौनो आसा खालामबाय जाय नोंथांमोनखौ आरो फिन खनसे खावलायबावबाय जाय बिथांमोनहा जोंनि बि ब्लगनि बायदिसिना दिन्थिनायखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामदो बेल आइकनखौ थुनानै अल नटिफिकेसनाव सुनानै होदो
दा बेखौनो खावलायबाय दा जोबथारनायाव जों ओंखाम जानोसै गाइस बाय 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 स' लोगोफोर जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब बानायनानै होबानो जाबाय बाय बाय टाटा बाय बाय